गिबि सेन्टाराव जोंनि आफा इसोरखौ बे फुंजानि समखौ जों बयनोबो मोजांथार सम आरो बोथोरखौ होनायनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबायनानै बाख्नायग्रोदों। नोंथांमोननि होजानाय टिमा आंनि थाखाय बियो ओरै होनदों, माथाइनि 5 अध्याय 16 पद बेयाव ओरै होनदों, In the same way, let your light shine before others, that they may see your good deeds and glorify your Father in heaven. तारमाने बर' बाइबेल अननानै एंकरा फरायनानै हरगोन माथाइनि 5 अध्याय 16 पद। माथाइनि 5 अध्याय 16 पद। बेबायदिनो नोंसोरनि स्राङा मानसिफोरनि सिगाङाव स्रां होथों आरो बिसोरो नोंसोरनि गाहाम मावनायफोरखौ नुनानै नोंसोरनि स्राङाव थानाय नोम्फाखौ बाख्नायथों। आमेन। जों बेयाव बेनि टीमा जोंखौ बेबायदि बुंदों कि स्रांखौ अर्थात जोंनि स्रांखौ जोङो गुबुननि सिगाङाव दिन्थिनांगौ होनांगौ आरो जों गुबुननि सिगाङाव जोंनि स्रांखौ होनायजों लोगोसे आफा इसोरनि मुङा बियो महिमा गोनां जागोन। अर्थात आफा इसोरा जोंनि स्राङा जेब्ला गुबुननि जिबनाव स्राङा हाबगोन एबा गुबुना जोंनि स्रांखौ नुगोन, बे स्रांखौ नुनायजों आफा इसोरनि नामा बाख्नाय जागोन। आरो बे स्राङा माखौ दिनै स्रां होननानै बुंदों? मा स्रांखौ जों दिनै गुबुननि सिगाङाव होनांगौ, दा जों बेखौ रायज्लायगोन। आरो नाथाय बेनि सिगां बेयाव जे होनदों नोंसोरो नोंसोरनि स्रांखौ गुबुननो हो होननानै बुंनायखौ आङो बेखौसो बुंग्रो सानदोंखि जों माबोरै स्रां जाखो? जों गुबुननो स्रां होनायनि सिगां आं स्रां नंगौना नङा, आंनो स्राङा दंना गैया, आङो बबे स्रांखौ दिनै गुबुननो होनो, बेखौ आङो नायग्रोनो थाखाय नोंथांमोनखौ एसे उनथिंजाय थांनानै आं बेखौ नायग्रोनो गोसो जादों कि जे माबोरै जों दिनै स्राङाव दं ना गैया। अर्थात जोंनि दानि जिबना जों दायो जे थाबायदों, जों दायो जे इसोरखौ खुलुमदों, जों बबे जायगायाव थानानै दिनै जों खुलुमदों बेखौ जों नायग्रोनि। जे फर एग्जाम्पल आं नोंथांमोनखौ बेबायदिसिम लाबोनो गोसो जादों कि माबोरै दिनै जोंखौ स्रां होननानै बुंखो आरो माबोरै जों दिनै स्रां जादों। कल'सियानि 1 अध्याय 13 आरो 14 जों फरायनि जे जों बबे जायगायाव दं, गुबुननो जों स्रां होनायनि सिगां आंनि जिबना बहा दं, आं बबाव गसंनानै दं, जों जेब्ला बेखौ नुगोन जोंनि आइडेन्टिटि जों सोर बेखौ जेब्ला जों मोनथिनो हागोन अब्लासो जों गुबुननि थाखाय जों गाहामखौ मावनो हागोन। आरो जोंनि ख्रिस्टियान जिबन जों जे फोथायारि जाबाय, जोंनि जिबना बबेनिफ्राय आरम्भ जायो आरो बबे जायगायाव जों दायो गसंनानै दं जों बेखौ सिनायनानै लाग्रोनि। मानोना जों बेखौ सोलोंनो हायो कि मैया जोंनि सेक्रेटारिखौ मैयानिफ्राय नुबाय थादों जे आलासि फैनायफोरखौ बियो सिनायथि होग्रोदो। बे सिनायथि होनायनि खारना जाहैबाय बे मानसिया सोर, बहानिफ्राय फैदों आरो बिनि मुङा मा, बेखौ परिचय होग्रोयो। बेनि उननिफ्रायसो बिनि बुंनाया जागायजेनो। बेनिखायनो दिनै जों गुबुननि सिगाङाव स्रां होनायनि सिगां आं बबाव दं, नोंथाङा बहा दं, जों बेखौ नायग्रोना लानि। ओमफ्राय बिनिफ्राय जों थांनि कल'सियानि 1 अध्याय 13-14 मोनबायमोन ना बाबु? बियो जोंखौ दे बियो जोंखौ खोमसिनि बोलोनिफ्राय बोखांनानै गावनि अनजाग्रा बिसा हौवानि रायजोआव दोनस्लायबाय। बिनियावनो जोंहा बायख'जानाय बे जाबाय पापफोरखौ नागारजानाय दं। प्रेज द लर्ड। नोंथांमोन जों बेयाव खोनाबाय दा जे जोंनि जायगाया बबे जायगा दसेनि थाखाय मोननै जायगा नोंथांमोननि थाखाय
आं बेखौ बुंग्रोनो सानदों हमनानै लादो आं जेराव दं बेयो खोमसिनि जायगा हो बेयो मोनसे खोमसि आरो मोनसे जायगा बेयो स्रां नै बेयो मोनसे स्रां दायो जेब्ला जि खोमसियाव दंमोन बे खोमसियाव इसोर गैया खोमसियाव गोथां गैया खोमसियाव स्रां गैया तारमाने जिसु फैनायनि सिगां बे बुहुमा खोमसिमोन आरो बेयाव गोथैफोरल' दंमोन अर्थात जिउआव गोथैमोन इसोर गैयैमोन मैया जों आलासिनिफ्राय खोनादों जे एडेन बागानाव आदम आरो हवाखौ माने सैताना माबोरै फस्लायना लाबोआ एडेन बागानाव आदम आरो हवाया बिसोरो गोथारमोन इसोरा बिसोरखौ गोथार महरै दादोंमोन खांदोंमोन बिसोरो इसोरजों थांलाय फैलाय खालामनो हायोमोन इसोराबो आदम आरो हवाजों रायज्लायनो हायोमोन इसोरजों बिसोरो सोमोन्दो दंमोन पाप होनानै गैयामोन खोमसि होनानै गैयामोन नाथाय जेब्ला सैताना आदम आरो हवाखौ फुस्लायनानै इसोरनिफ्राय खोख्लैबाय लोगो लोगो बिसोरनाव खोमसिया फैबाय माबोरै खोमसि फैखो खारन बिसोरो जिउआव थैबाय माबोरै जिउआव थैखो खारन इसोरा बिसोरनिफ्राय गोजान जाबाय माबोरै गोजान जाखो खारन बिसोरो इसोरखौ फोथायालाबा सैताननि बुंनायखौसो फोथायबाय बिलिभ एन्ड आनबिलिभ होननाय जिनिसा बै समावनो सृष्टि जादों इसोरा जेखौ बुंदों बेखौ बिसोरो फोथायाखिसै नाथाय सैताना जेखौ बुंदों बेखौसो बिसोरो फोथायनानै इसोरनिफ्राय बिसोरो आनज्रायनानै थांदों बेखौनो बुंनो जाहैबाय थैनाया मा जिउआव थैनाया जाहैबाय जि जायगायाव इसोर गैयालाबा बियो आनज्रायनानै थानायखौनो बेयाव गोथै होननानै बुंदों अनजायग्राफोर बे समनिफ्राय दिनै मानसि माहारिया खोमसियाव दंमोन इसोर गैयालाबा दंमोन आरो बे स्रां खोमसिनिफ्राय माब्लाबाबो बे स्राङाव फैनो हाया बेयाव मोनसे गिदिर बान्दो जानानै थाबाय इसोरा फारसेथिं गोथार मानसिया फारसेथिं पापी नाथाय आफा इसोरा मानसि अर्थात पापीफोरखौ बियो अनो खिन्थु बियो पापखौ मुगैयो दा बेनिखायनो जिसु ख्रिस्टखौ बियो बे खोमसि संसाराव हरनानै जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बियो जोंखौ खोमसिनिफ्राय स्राङाव बियो बास्लायहोदों होननानै बुंदों अर्थात खोमसिनिफ्राय इसोरा जोंखौ स्राङाव बियो लाबोदों जाय स्राङाव पाप गैया जाय स्राङाव इसोरनि अननायल' जाय स्राङाव इसोरनि जिउ जाय स्राङाव गोथां दं जाय स्राङाव खोमसि गैया दा बेनिखायनो जोंखौ दिनै इसोरा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बियो जोंखौ खोमसिनिफ्राय बोखांनानै लाबोदों थारमाने बेवहाय जों नायब्ला नुयो माब्लाबाबो मानसिया खोमसिनिफ्राय स्राङाव बियो थाबायनानै फैयाखै बियो गावनि इच्छा बायदि फैयाखै खिन्थु इसोरासो जोंखौ खोमसिनिफ्राय बियो बोखांनानै लाबोदों अनजाग्राफोर आरो बेबायदि खोमसिनिफ्राय स्राङाव माब्लाबाबो फैनो हाया जेरै स्रांनिफ्राय खोमसियाव माब्लाबाबो थांनो हाया गोथैया माब्लाबाबो थांनो हाया आरो गोथैया माब्लाबाबो गोथांफोरजों थानो हाया जिउआव थैबाय आलादा जाबाय दा बेनिखायनो जों जेसेबां फोथायारि खृष्टानफोर दिनै जायफोरा दिनैहाय जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै जोङो दिनैहाय खुलुमबाय बाख्नायबाय सिबिबाय नाजावबाय जों साफ्रोमबो दिनै स्राङाव दं अनजाग्राफोर स्राङाव जों दंसै जों खोमसियाव गैला सैताना जोंखौ खोमसियाव नागिरब्लाबो नुला मानोना जोंनि जायगाया सोलायबाय जों खोमसियावमोन खिन्थु जिसुआ फैनाय लोगो लोगो दिनै जों स्राङाव जाबाय दा जों जिहेतु स्राङाव दंखायसो दिनै जिसुआ जोंखौ बुंदों नोंसोरो संसारनि स्रां नोंसोरो संसारनि संख्रि बे स्राङाव थानायफोरखौसो दिनै जिसुआ बुंदों नोंसोरो जिहेतु संसारनि स्रां नोंसोरनि स्राङा मानसिफोरनि सिगाङाव जोंथों नोंसोरनि मोजां हाबा मावनाया मानसिफोरनि सिगाङाव जोंथों जेन' बेबायदि मावनायजों दिनै जोंनि सोरगोआव थानाय आफा इसोरा बोर मोननाय बायदि अर्थात आफा इसोरा दिनै बाख्नायजानाय बायदि अनजाग्राफोर बिदिब्ला दिनै जों माबोरै जों दिनै स्रांखौ होनो हागोन नाम्बार 1 बेयाव जोंनो फोथायनायखौ नांग्रोगौ नोंथाङा जुदि दिनै दासिमबो गावखौ जुदि स्राङाव आं दंसै स्राङाव खासै आङो स्राङाव गसंबाय आं खोमसियाव गैला आं गोथैयाव गैला आं थांखांखाबाय जिसुआ आंखौ फोथांबाय
नों फोथायनो हागोन नोंनि गोरबोआव फोथायनो फैगोन आरो बे फोथायनायाबो मोनसे इसोरनि गिफ्ट इसोरनि बियो बोर इसोरनि ओरैनो होनाय दान बेखौ नों गावनि हास्थायनायजों मोननो हाया बेखौ नों गावनि मोजां मोननायजों बेखौ मोननो हानाय नङा नाथाय बेबो इसोरनि बियो ओरैनो होनाय दान जेब्ला नों बेखौ फोथायनानै नाजावगोन अब्ला नोंनि जिउआव रंजानाय फैगोन गोजोननाय मोनगोन आरो बे फोथायनायानो दिनै नोंखौ गुबुननि सिगाङाव बा गुबुनफोरनि बे संसाराव मण्डलियाव न'खराव आरो बे समाजाव दिनै नोंनि स्रांखौ नोङो जोंनो हागोन दानिया माबायदियै दिनै इसोरा जोंखौ बे स्राङाव लाबोखो आरो लाबोनानै दिनै जोंखौ बहा दोनखो आं बेखौ रायज्लायनो सानदों आरो बेनि उनाव दिनै इसोरा जोंखौ मा जाजानो लुबैदों बेखौ जों रायज्लायगोन बेनो जाहैबाय जेब्ला जों खोमसियावमोन इसोरा जोंखौ लाबोनानै मा खालामदों नाम्बार 1 बियो जाहैबाय जोंखौ लेंदों अर्थात जों लेंजानाय रंजाग्राफोर जोंखौ दिनै आफा इसोरा जिसुनि मुङाव दिनै बियो जोंखौ लिंहरदों माबायदि लिंदों बिनि लिंनाया गोथार मिथिबा बिनि लिंनाया गोथारै बियो जोंखौ लिंदों आंजों लोगोसे बाइबेलखौ फरायनो हागोन बे जाहैबाय रमिय'नि 8:30 आरो मोनसेखौ नायना ला 2 तिम'थिनि 1:10 1 करिन्थियानि 7:17 हिब्रुनि 3:1 जाय हक फरायजोबनो हास्लाबाब्लाबो जिफोरखौ मोनबाय बेखौ फरायगोन बेयाव होनदों जाहैबाय अनजाग्राफोर जों गावनि गोसोजों जों इसोरनियाव फैनो हाया एबा जों सफैयाखै नाथाय जोंखौ बियो गावनि गोथार लिंनायजों जोंखौ दिनै खोमसिनिफ्राय बियो लिंबोदों नाम्बार 1 जों बेयाव साफ्रोमबो लिंहरजानाय आङो नोंथांमोननि कनफारेन्सआव आलासि जागोन इसोरनि बाथ्राखौ आंनो बुंहैगोन आंनो सम होनांगौ होननानै आं गोसो जानानै फैनो हायाखै बा आं गोसो जानानै बेयाव फैनो हाया नाथाय दिनै आंखौ लिंहरदों आंनो इनभाइटेसन होदों बेनिखायनो नोंथांमोना दिनै आंखौ मान होनानै दिनै नाजावदों अनजाग्राफोर बेखौ होनो लिंहरनाय इसोरा दिनै जों साफ्रोमखौबो नोंथांमोन साफ्रोमखौबो गेदेर उन्दै साफ्रोमखौबो इसोरा दिनै जिसुखौ थुननानै जोंखौ लिंफैदों मोनसे एग्जाम्पल आं होबावनि दायो बे सिजोना बिराद हाबानि सिजोन जेरावबो हाबानि कार्ड आंनाव 8थासो हाबा जानो कार्ड दंफैयो बे कार्डनि मिनिङा मा खिन्थु दानि जुगाव जोङो हाबाखौ जानायाबो एसे बासिलायनाय जाबावो माबायदि गोदो जों खोनायोमोन जेरावनो नाग्रा दामनाय खोनायो जेरावनो बेन्ड दामनाय खोनायो जों बेखौ हाबा होनानै इनभाइटेसन गैयाब्लाबो जों खारलाबायनानै ज' हाबा जानो थाङोमोन खिन्थु दिनैनि जुगाव मा जाबाय इनभाइटेसन कार्ड नांगौ बे इनभाइटेसन कार्ड नङाब्ला दिनै हाबाखौ रावबो जानो थांला आरो मा जाबावबाय जोबनायाव कार्डआबो ओरैबायदि जाबावबाय सोरबा जुदि गावनि फिसाज्लानि थाखाय हाबा जानो थाखाय सोरनोबा कार्ड हरोब्ला गिदिं गोदान मानसिफोरनि आखायाव हरनायखौ हाबा जाहैनो बांद्राय गुरुत्वबो लाबावला बिसोर मा सानो है बिदिखौलाय बोरै जानो थांनायब्रा हन गिदिं गोदा लिंनोबा गोसो दंना गैया सोरनि आखायाव कार्डखौ हरलाबायखो गावनो फैनानै कार्ड होआलाबा आं बोरै जाहैनो दानि जुगाव बेबायदि जाबावो बेनिखायनो जेब्ला हौवा गोदान एबा न'खरनि गागिया नोंथांनो कार्डखौ होनानै इनभाइटेसन खालामगोन अननानै नोंथाङा बै दिनाव आंनि फिसाज्लानि हाबायाव फैथारदो जेब्ला इनभाइट खालामगोन अब्ला जों मा होनो हाबा हौवा गोदानानो फैलायनानै जोंखौ कार्ड होफैथारदों हौवा गोदाना खुद गावनो फैनानै हाबायाव जोंखौ लिंदों थांनांगोन बे लिंजानाय नोंहाबो सिनायथि दं दिनै अनजाग्राफोर आफा इसोरनि फिसाज्ला जिसु ख्रिस्ट'आ दिनै बियो जोंनि हौवा गोदान बियो जोंखौ गावनि रायजोआव हाबनो थाखाय बियो जोंखौ लिंफैदों जों गोसो जाना सफैनाय नङा बेखायनो जों साफ्रोमबो दिनै इसोरजों लिंजानाय आरो लिंनानै दिनै बियो जोंखौ गोथार जायगायाव दोनदों माबायदि लिंदों मोनदोंना रमिनि 8:30 अननानै फरायना हरलाय रमिनि 8:30
आरो इसोरा जायफोरखौ थख' खालामखाबाय बियो बिसोरखौ लिंहरबायबो आरो बियो लिंहरनायफोरखौ बियो बिसोरखौ धोरोमिया सानबायबो आरो बियो धोरोमिया साननायफोरखौ बियो गावजों समायहोबायबो आमेन ओमफ्राय 2 तिमथिनि 1:10 मोनदों आसा बेखौ मोनबाय थाथोंसै बेयाव ओरैबायदि अनजाग्राफोर लेंहराखैल' इसोरनि रावा बेयाव जोंखौ मा होनदों बियो जोंखौ लिंबाय लिंनायनि उनाव बियो जोंखौ sanctify खालामबाय होनना बुंदों अर्थात फोथारबाय लिंनानै बियो सनजोब दोनाखै इसोरा जोंखौ दिनै लिंनानै लाबोनानै बियो जों साफ्रोमखौबो गोथार खालामबाय बियो जोंखौ सुस्राबाय जोंनि गासै पापनिफ्राय जिसु ख्रिस्टनि गोथार थैजों जोंखौ बियो सुस्रागारनानै बियो जोंखौ आरोबाव दोनबावबाय मोनथाम बिसय बेयाव जों नायब्ला नुगोन प्रथमाव जोंखौ इसोरा लिंबाय जिसु ख्रिस्टआ खुद गावनो सोरगोनिफ्राय फैनानै दिनै बियो जोंखौ लिंनायनि उनाव बियो जोंखौ गावनि गोथार थैजों बियो सुस्राबाय फोथारबाय जों बयबो जिउआव जिसुनि मुङाव जों गोथार जाबाय बेनि उनाव बियो जोंखौ गावनि बोलोजों बियो जोंखौ प्रिजार्भ खालामबाय होनना बुंदों अर्थात केप माने दोनबाय आवथायबाय मिथिबाय आवथायबाय बेखौ एसे फरायगारनि आवथायनाय सोदोबनि बाथ्राखौ माबायदि होनदों बियो जहननि 10:28 आरो 29 पद गस्पेल अफ जहननि 28 29 आरो 10 पदाव बियो मा होनदों बिनि सिगां हिब्रुनि 10:14 पद सासेया नायनो हागोन हिब्रुनि 10:14 पद बेवहाय ओरैबायदि होनदों कि बेयाव ओरैबायदि होनदों इंलिसाव 10:14 पदावहाय ओरैबायदि होनदों जे for by one sacrifice he has made perfect forever those who are being made holy तारमाने आफा इसोरा जिसु ख्रिस्टनि मुङै जोंखौ खोमसिनिफ्राय लिंनानै स्राङाव बियो लाबोनानै बियो जिसु ख्रिस्टनि थैनायनि गेजेरजों बियो जिसु ख्रिस्टनि गोथार थैजों जोंखौ बियो सुस्रागारजोब्बाय अर्थात जों उदायैफ्राबो इसोरनि सिगां जों उदायग्रा जाबाय जों पापीफ्राबो इसोरनि सिगां जों गोथार जाबाय आं नोंथांमोनाव मा पाप दं मा मावनांगौ आं बेखौ बुंनाय नङा बेयो आंनि बिजनेस नङा नाथाय दिनै बाइबेला नोंथांखौ आरो आंखौ जिसुनियाव जोंखौ मा खालामबाय आं बेखौसो रायलायगोन मानोना आं फोथायो नोंथाङा जेब्ला नोंनि जिबनाव जिसुआ मा मावखो माबोरै नों जिसुनि सिगाङाव नों गोथार जाखो अर्थात इसोरनि सिगाङाव नों बोरै गोथार जाखो जेब्ला नों बेफोरखौ मोनथिगोन नों जेब्ला बेफोरखौ फोथायगोन अब्ला नोंनि फोथायनाया नोंखौ सैथो लामाजों दैदेनलांगोन नोंखौ रावबो बुंनाय नङा रावबो नोंखौ आसि थुनांनाय नङा जेब्ला नोंथाङा फोथायगोन कि आं खोमसियाव गैलिया आं दायो स्राङावसै आं दायो बासायजाबाय आं लेंहर जाखाबाय आं फोथार जाबाय आरो इसोरा आंखौ बियो दोनखाबाय होननानै माबायदि बुंदों जननि 10:28 आरो 29 प्लिज अननानै फरायलाय जों बेखौ खोनासंनि आरो आङो जहन 10:28-29 आरो आङो बिफोरनो जोबनाय गैयै गोथांखौ होयो आरो बिफोरो जोबथारा जासे होफिननाय नङा आरो रावबो बिफोरखौ आंनि आखाइनिफ्राय सेनानै लांनो हानाय नङा Praise the Lord जों बयजों मोनो Praise the Lord एसे हगारनायलाय एसे स्रां मोनदों गोसोफ्रा Praise the Lord Hallelujah Hallelujah नोंथांमोना खुसि जायाने बेयाव जिसुआ मा होनदों ओरैबायदि होनदों जायफोरा आंनियाव फैबाय जायफोरखौ इसोरा आंनो थिनहरबाय जायफोरा स्रांनि जायगायाव सफैबाय बिसोरनो आं गोथां जिउ होयो आरो बिसोरो माब्लाबाबो नस्त जानाय नङा आरो बिसोरखौ आफा इसोरनि आखाइनिफ्राय सेनां लानानै थांनो थाखाय बे संसाराव रावहाबो क्षमता गैया इभेन सैतानहाबो इसोरनि आखाइनिफ्राय नोंथांखौ आरो आंखौ सेनानै दिनै लांनो थाखाय बेहा जेबो क्षमता गैया Praise the Lord Hallelujah नाथाय दिनै जोंनि
बिसेसकरि young जोलाव आरो सिख्लाफोर दिनै जोलाव सिख्लाफोर जुदि बेयाव दङब्ला खोनासंनानै ला दिनै इसोरनि बाथ्राया जोंखौ मा होनदों जों साफ्रोमबो इसोरजों लिंजानाय जों साफ्रोमबो जिसुनि थैजों सुस्रांजानाय आरो जों साफ्रोमखौबो इसोरा गावनि बोलोजों बियो जोंखौ हमनानै दोनखाबाय नाथाय अब्लाबो दिनै जोंनि थाबायनाय जोंनि खुलुमनाय जोंनि जिबनाव दिनै जों मानो लथं फथं दिनै जों मानो बे संसाराव जों स्रांनि बायदि गथ' एबा स्रांनि जोलाव सिख्ला जानानै थाबोनो हायाखै गुबै जोंनि बेमारा जाबाय जिफोरखौ दिनै बाइबेलाव बेखौ बुंदों जायफोरखौ जों दायो फरायनानै थांबाय बे बाथ्राफोरखौ जों दिनै खोनासङाखै आरो खोनासंब्लाबो फारसेजों खोनासंनानै जों हयथ' बेखौ फारसेजों जोङो हगारदों एबा सोरबाया खोनासंबायब्लाबो दिनै बेखौ खोनाबाय थाबायब्लाबो दिनै बे जायगायाव स्राङाव दं बेखौ दिनै बियो मोनथिनो रोङाखै बियो दिनै गावनि सिनायथिखौ दिनै सिनायनो रोङाखै गावनि जेब्ला सिनायथिखौ नों सिनायनो रोंनाय नङा अब्ला सैताननो नोंथांखौ नासयनो थाखाय बेयो आलथुवा जागोन खिन्थु खोनासं जों स्रांनि जायगायाव सैताना फैनानै माब्लाबाबो स्रांनि मानसिखौ बियो नस्थ' खालामनो हाया खिन्थु माब्रै हादों खारन आं स्रांनि जायगायाव गसंनानै आं दाबो स्राङाव जे दं बेखौ आं मोनथि रोङैनि थाखाय सैताना दिनै जोंखौ फोस्लायदों आदम मुगायाव माब्रै गोग्लैया मिथिबायना मैया जोङो नुदों आरो जहननि थिनोदा सल'फोरखौबो आलासि बिथाङा मैया फरायदों आरो बिथांनि गेजेरजों जोङो मा नुदों सासे बिराद धोनि जोला खिन्थु बेखौ जाम्बामोन होननानै बाइबेलाव बुंदों फुल रिच मेन फुल होननानै बुंदों थारमाने बियो मा बियो गासै मोननायखौ बियो मोनजोब्बाय आग्लाय फुजासे बिनाव धोन फैबाय दोनथ'नो हायै बाख्रिबो बियो लुबावनांबाय होननानै बुंदों खिन्थु बिनि जिबना जोबदों that means खोनासं नैबाव आं थांगोन जे स्राङाव थानायजों लोगोसे इसोरा जोंनो माबायदि बोरखौ होखो आरो बे बोरखौ इसोरा दिनै जोंनो मानो होदों मानि खारनाव दिनै नोंखौ धोनि खालामदों मानि खारनाव दिनै नोंखौ गोरों खालामदों मानि खारनाव दिनै नोंखौ मोजां गिफ्ट टेलेन्टफोरखौ दिनै होदों बेनि सिगां नोंनि टेलेन्ट नोंनि दंनाय नोंनि रोंगौथि बेखौ नोङो बाहायनानै गुबुननि सिगाङाव मोजां मावनानै इसोर आफाखौ नोङो महिमा गोनां खालामनायनि सिगां फै जों खोनासंनि जे जों सोर जों बेखौ हमथानि जोंनि सिनायथिखौ जों दिनै दोननि इसोर आफानियाव जोंनि सिनायथिया मा आदम हबाया माबोरै फिसा मिथिबायना बाइबेलाव होनो दा इसोरा जेब्ला मानसिखौ दादों बियो गावनि महराव दाखादों फै जों मानसिखौ गावनि महराव दानि दाबायबो इसोरा गावनि महराव दाने फारसेथिं सैताना फैनानै एखे बाथ्राखौनो लानानै हौवानिसिम फैदों सैताना बाहेरानिफ्राय लाना फैया दे जों बिसासिफोरखौ सैताना बाहेरानिफ्राय सोदोब बाथ्राखौ लानानै फैया नोंनाव मा दं बे दंखायोखौनो बियो फिदिंनानै टुइस्ट होननानै बुङो नामा इंलिसाव फिदिंनानै साफ्रेनानै बा फिदिंनानै नोंखौ आन्दाय होनानै बे खोख्लैयो माबायदि खोनासंनि सैताना जेब्ला सैतानाबोथ' मोनसे आत्मासो नालाय बेहाथ' मोदोम गैया बेनिखायनो बियो खामानि मावनो थाखाय बिनोबो मोदोम नांगौ जेरै जिसुआ इसोरनि आत्मा जिसुआबो आत्मा दिनै जोंखौ बोखांनो थाखाय बिनोबो मोदोम नांगौ बेनिखायनो जिसुआ दिनै जोंनि गेजेराव बियो गावनो जोंनि गेजेराव मोदोम जाफैदों होननानै जहननि 11:14 बुंदों आरो बियो जोंखौ बियो बोखांदों सैतानाबो एखे माबायदि सैताना बियो आत्मा आदम हवाखौ फुस्लायनो थाखाय बिसोरनि सिगां नुजाफैनो थाखाय बिनो मोदोम नांगौखाय दिनै बियो मा खालामबाय जिबौखौ बासिदों खोनासं जोलाव सिख्लाफोर मानो बियो जिबौखौ दिनै बासिदों मुगै सुगै मेरला जिब जुनार दंमोन बियो बासिनानै बाहायनो हायोमोन खिन्थु बाइबेलाव मा होनदों जिबौआ जिब जुनारनि गेजेराव बयनिफ्राय सेलथाय सारा गोरों स्मार्ट बेनिखायनो सैताना फैनानै जिबौनि मोदोमाव बियो
थानानै जिबौनायाव थानानै बियो हबानिसिम फैदों हबाखौ बुंबाय ओइ हबा माथो इसोरा बुंदोंमोन नोंसोरखौ बे फिथाइखौ दाजा जामुंसो नोङो बे फिथाइखौ जाब्ला नों इसोर बायदि जागोन बे फिथाइखौ जाब्ला नों इसोर बायदि मा होनो बुजिग्रा जागोन बागदावखांबाय हबाया बा बे मा जाखो खोनासं खिन्थु सैतान बुंनायनि सिगां आदम आरो हबाया इसोर बायदिखा मानोना बाइबेलासो बुंदों आं बुङाखै बाइबेला बुंदों मानसिखौ जोंनि महराव दानि आदम हबाया इसोरनि महरावखा अब्लाबो सैताना फैनानै बेखौ फिदिंनानै बुंबाय ओइ हबा नों बे फिथाइखौ जाब्ला नों इसोर बायदि जागोन लोगो लोगो हबाया सानबाय वा बेथ' बिराद मोजां जाथारगोन नायनोबो मोजां फिथाइया बियो जाबाय बेयाव मा जादों मिथिबायना जे इसोर बुंनायखौ बियो फोथायाखिसै इसोरा बार बार बुंदों बेखौ दाजा जे दिनाव नों जागोन बे दिनाव नों थैथारगोन नाथाय गासै फिथाइखौ नों जानो हागोन खिन्थु दिनै सैताननि बाथ्राखौसो बियो नंगौ साननानै बियो नाजावबाय खिन्थु आं सानबाय थायो जेब्ला बेखौ फरायो निश्चय आदम हबाया बुंनो हागौमोन नामा ओरैबायदि होद जाम्बा सैतान बा जाम्बा जिबौ बेथ' सैतान ना मिथिला जिबौसो नालाय नों बुंनाङाथ' इसोरा मालाय जोंखौ गावनि महराव दाखादों नों आंखौ खोन्थानाङा आं सोर नों बुङाब्लाबो आं इसोरनिखा नों खोन्थायाब्लाबो आं इसोर बायदिखा नों आंखौ बुंनाङा नों आंनिफ्राय गोजान जा सैताना बाहेरानि बाथ्रा लाबोआखै बाइबेलनि एखे सोदोबखौ बियो लानानैसो दिनै हबानिसिम बियो प्रफेसार फैदों आरो बियो गोग्लैदों अनजाग्रा जोहोलाव सिख्लाफोर खोनासं सैताना मानो जिबौखौ बाहायदों मिथिबायना बयनिफ्राय साला स्मार्ट गोरों सेरथा बुद्धियाव बेखौ दिनै सैताना बाहायदों दिनैबो जोंनि जोहोलाव सिख्लाफोर जायफ्रा स्मार्ट नायनो मोजां गोरों आखा फाखा गियानि गासैयावबो गोरोंजोब टेलेन्ट गोनां रोजाबनो गोरों फरायनो गोरों रायज्लायनो गोरों दिनै बेबायदि मानसि जोहोलाव सिख्लाफोरखौ सैताना उनफैयो सैताना माब्रैब्ला नोंखौ बिनिफ्राय खोख्लैनो हागोन बिनि थाखाय बियो मा होनदों नेरनाय सिंहफोर बायदि दिनै बियो नोंनि आरो आंनि जोहोलाव आरो सिख्लाफोरनि उन उन बियो थाबायदों उन उन बियो माब्रैबा बेखौ नस्थ' खालामनो हागोन होननानै बुङो बेनिखायनो अनजाग्राफोर जों बाइबेला जोंखौ मा बुंदों जों बेयाव फोथायनि दिनै जों मानि थाखाय जोंनि मोजां अर्थात जों दिनै मानो स्रांखौ जों दिनै होनो हायाखै गुबुननि सिगाङाव जों मानो दिनै गावनि स्रांखौ जों दिनै होनो हायाखै बेनि ओंथियानो जाहैबाय इसोरा जोंखौ मा बुंदों बेखौनो जों फोथायाखै दाबो जों जानो हागौ गिर्जा हाबो जों जानो हागौ सानडे स्कुल हाबो जों जानो हागौ अरायबो जों रोजाबो नाथाय नों बबाव दं नोंनि गसंनाया मा जायगा नों स्राङाव ना खोमसियाव दिनै बेखौ नों आन्दाज लारोङैनि थाखाय जों दिनै संसाराव एखे रोखोम जादों जादों बेनिखायनो जायफोरा स्राङाव दं जेराव इसोर दं बेवनि मानसिफोरखौ फोथायारिफोरखौ मा बुंदों 13 आरो 14 पदआव फरायब्ला नुगोन माथाइनि 5 अध्याय 13 आरो 14 पद जोंनि टिमनि गोजौआव फरायनि बे बिथाङा फरायबाय थाथों आं बेखौनो होनगोनखि बेयाव होनदोंखि दिनै फोथायारि बिसासिफोरखौ बुंदों नोंसोरो संसारनि संख्रि आरो नैथियाव बुंदों नोंसोरो संसारनि स्रां दिनै जोंनि टिमा जुदि जों गुबुननो स्रांखौ होनांगौब्ला बेनि सिगां जोंखौ मा होनदों नोंसोरो संसारनि संख्रि आरो नोंसोरो संसारनि स्रां बे संख्रिनि गुणालाय मा जिनिस संख्रिखौ जों जेब्ला रायलायो अब्ला दिनैहाय जों माबायदियाव जोङो इन्टारप्रिटेसन खालामो जों फंनैसो बेखौ नायनि मानोना जों फोथायनायाव ओरै लाबोनि दे जों रावबो खोमसियाव गैला सोरबा फोथायो नामा आं दाबो खोमसियाव दं होननानै सोरबा खोमसियाव दं होननानै दाबो फोथायदों नामा जुदि नोंथांनि गोसोआव गोनो गोथो जादोंब्ला बेनो सम नोंथांनि थाखाय आरो बुंनो जिसु आंनो नोंखौ नांगौ आं दाबो गावखौ खोमसियाव दं बायदि मोनदांबाय थादोंमोन
खिन्थु दिनै नोंनि रावा खोन्थानायजों लोगोसे नोंनि रावा